तो हेलो लोगोफोर गुड मर्निं टू यू अल लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो माने नोंथांमोना थांनायाव नायनानै बुजिखाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ माने दिनैनि भिडिअनि गेजेरजों जोङो सावरायगोन जाहैबाय जे जोंनि बे जोंनि जायगायाव बिटिआरआव बार जाफ्लेनाय खनसे नङा खननै नङा खनथाम खनब्रै खनबा बार जानाय थ' दिनै बेनि बिसय रायलायगोन आरोना लोगोफोर माने सावरायलायगोन जयैनो मानो होननानै बुङोबा जोंनि बे बिटिआरआव बुहुत बेबायदिनो जागासिनो दं माने बेलेगखौ बादहो जोंनि बिटिआरआव बुहुत जागासिनो आरोना माने ट्रेन्डिंआव जागासिनो आरोना बियो फुरा बेजों खारलाय हिनजावफ्रा थिग बेबायदिनो बे हिनजावा नोंथांमोना थामनेलाव नुनाय हिनजावा माने गोमाना दं आरोना गथ' सासे गोनांखा आरो फिसाय थ' मा होननो ना लोगोफोर गावनि अन्थाव बाथाव फिसाज्लाखौ बेफोरबायदि अननो रोङि बेफोरबायदि गारलांबाय बिमाया थ' लोगोफोर बेसेबां दुखुनांथाव नंगौना नङा बे गथ' गोरलैया बिमा नङाबानो जाया दायो थ' गथ'आ गोसोखांबाय थायो थ' लोगोफोर नोंथांमोना बे हिनजावखौ नुयोबा हमनानै दोनबानो जाबाय आरो गथायफिनबानो जाबाय आरोना बे हौवाया माने बिनि फिसाया दासिमबो नेनानै दं आरोना माने फैफिनाखै आरोना बे हिनजावा सोरजोंबासो बेफोरबायदिनो दोनखारखो ना माखो थ' जेबो बुंनो हाया आरोना लोगोफोर नोंथांमोना नुबाय बायोबा माने बे होनाय कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहर नङाबाबो हमनानै दोन आरोना थ' लोगोफोर जोंनि जायगायाव मानो बेफोरबायदि जाबाय थायो जोंनि बर' हिनजावफ्रा माने दासिमबो बिदि सर'खौ गारा ना लोगोफोर लासिं बेफोरबायदिनो हिनजाव गोनांखा हौवा गोनांखा मानसिफ्रानो बेफोरबायदि दोनखारनाय मानाय खालि बिदिल'सै ना थिग बेबायदिनो लोगोफोर बे मानसिखौ नुयोबा नोंथांमोना खोन्थाबानो जाबाय आरोना लोगोफोर बे होनाय कन्टेक्ट नाम्बाराव थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदोंमोन जे जोंनि बे बड'लेण्डआव जे बिटिआरआव बेफोरबायदि नेक्स्ट टाइमाव दाजाथों आं सानो लोगोफोर नाथाय मा बुंनो रावबो हमथानो हाया समनि गेजेरजों माने जाबाय थायो बेफोरो माने जालुबाय थाखायो आरोना माने सप्तासेयाव आंनि आइडिया सप्तासेयाव खनसेया खारो खोमा सप्तासेयाव माने सासे हिनजाव खारो आरोना जरासे जेनेबा थ' आं सानो आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामहरदो लोगोफोर बेबायदि मानसिफोरखौ माने मोनोब्ला मा खालामनांगौ नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर बिथांमोनखौ पानिसमेन्ट होनांगौ ना होनाङा बिसोरखौ माबायदि पानिसमेन्ट होनांगौ थ' नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर थ' आं दिनै बेखौनो बुंनो सानदों मानो होननानै बुङोबा आंबो जोबोद दुखु नांसै नङा लोगोफोर बेफोरबायदि जाबाय थायोबा दुखु नाङो नंगौना नङा थ' बेनो आरोना थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनाय जाबाय आरो बे हिनजावखौ नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना बिथांनि न'खराव दाहालाय हाफाय जानानै दङ बुहुद दुखु सैनांनानै दङ थ' थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय लोगोफोर नेक्स्ट टाइमाव लोगो मोनगोन दै बाय